Kat masih gurun galau kita bothरालाय अखासो हालाबायगोन नामा दा मोनाफ्रावलाय गयखौबो दामखौ फानफ्लांबायब्रा आङो दासो आजां गाजां बारायलाबायबाय जौ गोजा अमा बेदर मोनजायै मोनलोङैयाबो जि गोबाव जाबायब्रा आङो थाखा फैसाफ्रानो थाइसेबो गैला मा खालामबावनो जाखोब्रा आंलाय नालेंखरखौ फानबा बेसेबां मोनगोनब्रा आंलाय थाइसेयावनो 30 थाखा गाहाम होननाय खोनालाबायो नंखायना नंगौ जाखो मानसिफोरनि बुंनाय फायखारिफोरखौबो रावखौबो लोगोखौ मोना लामाफ्राव सासेबो लोगोखौ मोना लोगो मोननायबा स्रां स्रिं हाननानै हरजोबसिगौ रागा नों फैदों हामथारबायलै फंबाय फै फै जिराय फै मा खालामबाय थाखो आदा जिरायलाबायनानै दं गरमथारलै फंबाय गरमखायनो अखा थागोन अखा मागोन नै ओंखाम जाखांना जिरायलाबायदां माथो होनबावनो गरमखौलाय नालेंखरखौ दा थाइसे लोंजागौमोनब्रा आदा आदसाला आंहा फाननोसो नागिरदों फायखारि नेबाबो मोनाखै गावहा नोंलाय ओरैनो बेखार लोंगारलाबाया माथो आं दान्दा गैयालै फंबाय माजों हाननोब्रा दान्दा दंबालाय हानजागौमोन लोंजागौमोनब्रा थाइसे हेत्स थाम्फैफ्राबो दिस्टार्बथार दान्दायानो गैयालै फंबाय दान्दा दानना लाबोबाबो फंबाय गैया बयबोनि गेसआ दाख्लै जोबदोंना माथो खालामनो मालाबा नों लेंहरगोन आं साला एसेबां किरफिन नोङो मोनथिखायो आं नोंखौ गयखौनो मोनजाफेराखै आंनाव दिनैसिमबो नोंनिफ्राय किरफिनसिन मानसियानो गैया बे गामियाव मानसिफ्रानो आजां गाजां रायलायखायो ओमफ्राय बाजैयालाय ना गुरहैदोंलै दाथां थांबाय थायो मोनाफ्राव नाखौ मोनला मुलि होयै होयै जाजोब्बाय ओइ फंबाय मोनसे खोथा जाबायना मा खोथा जालायखोब्रा आदा मा खोथा दाख्लै 10 थाखा लोंनायाव हाबब्र'नाया बावबाय नोङो दंबा होलांदोब्रा साहा लोंगैया आंहा आयौ मासि फाग्ला बेलाय सप्ता खनसे जालायबाय दासिमबो बावाखै आरो बे खिबथा मानसिफोरनाव गोसोआव थामारलै बेबायदिखायनो रावजोंबो सुखु जायालै बे बिगुरा मागोना ओरैनो रायज्लायजायालै मानसिफ्रा 10 थाखाल' फैसाखौनो बिदि डाइरेक्ट बुंबावबाय किरफिन मानसिफोरनाव साहसाबो थामारगोनलै मा सानबाय थाग्रा ओमफ्राय बिगुरालाय दंबा हरदोब्रा बिगुरा गावनाव हाबब्र'बाथाय होफिननो नागिरा बिगुरा बांद्राय किरफिन मानसिफोरनाव हाबब्र'बाथाय मोनफिननो नागिरखाया ओंखायनो लोंनाय जानायाव थाफानो बायो आं बिसोरजों फैसा गैयालै गरसेबो नै गामसा गाननोनो गरसेयानो लाबाखै आं जौ गिसिफोर मोनलोंबाबो एसे सिख्लायसिगौमोन जौ गिसि लायदोब्रा एसे आदा जौ गिसियालाय दंमोनलै नोमबाजैया ना गुरहैदों दाबो फैया हनै मोनालायबाय आंबो दांनो बायो मोनाब्रु आं लोङाना जौ गिसिखौ ओंखायनो दांनो बायो आं दा मोनाफ्राव फैफिन लोंबा बुरखालायफोर लाना फै आरो दाख्लैनि 10 थाखा होलां साहा लोंहैनांगौ जालालै थाइसेलां
थानोसै बाबाय आं 10 थाखा होलांदोब्रा गैया बेलाय गामसा थेबनानै दङ फाग्ला होलांदोब्रा बेलाय बे लाथारदो न' लाथारलालां आसियाव थगायलाबाय थायोब्रा दंखायो गोजानरालाय बांद्राय खिरफिन मानसिफोरजों थाइसेबाबो बिगोन ना बिगुरा होथस फाग्ला दंखाथारो होलांनो गोसोआनो जाया बिगुरा दुगैना साहा लोंसैलां